BTC ni without having any মানে NOC কোনো NOC গিয়া without having any consultation with the মানে council authority they have directly appointed their মানে employees and posted there in BTC बे जिनिसा कोनो प्रकारे acceptable जानो हाया बे 6th schedule ओनसोलाव 4th grade 3rd grade नि appointing and posting authority आ BTC ल BTC नि थ्रयैहाय state government आ डाइरेक्ट खामानि मावफैनो हानाय बेनि मोनसे लामाखौ बिथांमोनहा हगारना होदों खुलिना होदों बे गेटखौ खुलिना होदों बेबो मोनसे जोंनि 6th schedule अथॉरिटीखौ उइकेन खालामनाय दुर्बल खालामनायनि ओमफ्राय independently with full authority खामानि मावनो हायै बायदि खालामनाय मोनसे बेबस्थामोन बे दा बेफोर गासैखौबो नायोबा जोङो दिनै नायदो जे रियेलि बे थांनाय 5 बोसोराव 6th schedule जोंनि गभर्नमेन्टआ जेबो मावनो हानाय अबस्था फैयाखै फेल जादों साख्रि बाख्रिनि बेलायाव स्टेट गभर्नमेन्टआ डाइरेक्टलि आसामाव बिथांमोनहा रिक्रुटमेन्ट खालामनानै एमप्लयमेन्ट होनानै जोंनि बिटिसिआव पस्टिं खालामहरबाय थादों समाजारि बिजोङाव नुनो मोनो माखासे मेलेमजिबि आरो जाखांफुनाय लेखा गोरों लाइमोनफोरा बिटिआर गोरोबथाजों जितु इउपिपिएलआ 5 बोसोर सरकार खुंनायाव बिटिसिआ 15 बोसोर बेक जाबाय होनना बुङो बे बेलायाव सारनि मोनदांथिया मा 100% बेवहाय खुनु भुल गैया खारन नोंथांमोनहा नाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बेवहाय माखासे मोजांबो दं माखासे गाज्रिबो दं जेरै नुनायाव गाज्रिखौ जों बांसिन नुदों एक नम्बर खोथा जाबाय 6th schedule बिटिसिनि जे माखासे जोंनि पावार एन्ड फांसन आरो बेनि स्टेटासआ बिटिआर सुक्तिनि गेजेरजों गाहायाव थाङाखै नङा गाहायाव गोग्लैलांदों एग्जिकिउटिभ काउन्सिल जे जोंहा दङ बिटिसिआवहाय बे एग्जिकिउटिभ काउन्सिलनि जाय गाहाय खुंगिरि बेखौ जोङो चिफ अफ बड'लेण्ड होनना बुङोमोन चिफ अफ बिटिसि बिथांमोनहा बेखौ सोलायनानै चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै दोनदों मेम्बार हिसाबै लाबोनायाव बिनि स्टेटासआ एसे गाहायाव थांनाय बायदि जों गोरलैयैनो बुजिनानै लानो हायो आरो मोनसे खोथा जाबाय मा जोंनि चिफनि जे प्रट'कल स्टेटास माने बेयो स्टेटनि केबिनेट मिनिस्टारनि इकुइभेलेन्ट चिफ आरो डिपुटि चिफनि प्रट'कल बिथांमोननि स्टेटासआ दा बेवहाय जोङो बिटिआरआव एकेबारे स्पष्ट बेखौ नुदों जे बिथांमोननि प्रट'कल बिथांमोननि स्टेटासखौ एकेबारे माने साइलेन्ट मेनटेन खालामदों डेट मिन्स बिथांमोनहा जेबो माने माबा गैया माने स्टेटास गैया जेबो पजिसन होनाय जायाखै आरो बे मोनसे 6th schedule गाहायाव लांनायनि मोनसे मोनफा मोनफा उदाहरन आरो जोंनि जायफोर इएमफोर दं बिथांमोननि स्टेटासआबो प्रट'कलाबो स्टेट मिनिस्टारनि इकुइभेलेन्ट बेयो जोंहा थांनाय 6th schedule बिटिसि एकर्डआव रोखा रोखा दङमोन चिफ एन्ड डिपुटि चिफ बिथांमोननि प्रट'कल स्टेटासआ जागोन केबिनेट मिनिस्टार स्टेटनि बे माने बेजों समान जागोन आरो जायफोर इएमफोर जागोन बिथांमोनहा मिनिस्टार अफ स्टेटनि इकुइभेलेन्ट जागोन आरो जायफोर एमसिएलए जागोन बिथांमोनहा एमएलएनि समान जागोन दा बे जिनिसा थांनाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों नैबे गभर्नमेन्ट 5 बोसोरनि गेजेराव जों बे जिनिसखौ कमप्लिटलि एकेबारे एबलिश खालामनायखौ जों नुनो मोनदों बेयो जोंनि थाखाय देरसिन बाथ्रा डेभेलपमेन्टनि खामानि मावदों मावाखै बेसेबां साक्सेस जादों जायाखै बे दोनथ' डेभेलपमेन्टआ दिनै नङा गाबोन जागोन नों मावाखै सोरबा मावगोन डेभेलपमेन्टआ मोनसे कन्टिनिउआस प्रसेस जोंनो डेभेलपमेन्ट नांगौना जोंनि पावार एन्ड फांसन जोंनि पजिसन स्टेटासखौ जोंनो नांगौ जों जे मर्यादाखौ मोनबाय बे मर्यादाखौ खोमानानै जों कोनोदिनबो डेभेलपमेन्टनि खामानिखौ लानानै सेटिसफाइड जानो हाया डेभेलपमेन्टआ जोंनि थाखाय उननिसो बाथ्रा जोंनिया जाबाय मा जोंनि स्ट्रागलनि गेजेरजों जों जेखौ एचिभ खालामदोंमोन जे एचिभमेन्ट जादोंमोन बे एचिभमेन्टनि लेभेला गाहायाव खुनु प्रकारै थांनो मोना खिन्थु थांनाय बिटिआर सुक्तिनि दारैहाय बे जिनिसखौ कमप्लिटलि गाहायाव जोङो माने गोग्लैलांनायखौ जों नुनो मोनदों आरो बेखौ जोङो सहायनो हाया बेखायनो बे मोनसे माने थांनाय गभर्नमेन्टनि बिथांमोननि पलिटिकेल पलिसि स्ट्रेटेजि आरो डिप्ल'मेसियाव फेल जानायनि ओमफ्राय बिटिसि बिनि पावार फांसनखौ माने फोजोबस्रांनायनि मोनफा मोनफा माने उदाहरन हिसाबै जों बेखौ बुंनो हायो बाखि बिथांमोनहा दा नायदो नोङो बिटिसि ओनसोलाव स्टेट गभर्नमेन्टनि डाइरेक्ट हस्तक्षेप इन्टारभेनसन फ्रम दि स्टेट गभर्नमेन्ट डाइरेक्टलि फ्रम दि स्कुल बेखौ जों नुबाय थादों बिटिसि ओनसोलाव दिनैहाय 6th schedule फुल प्रेजेन्ट मोनसे अथ'रिटि बेवहाय 6th schedule गभर्नमेन्टनि बादै दस्रा खुनु एजेन्सिफ्रा
दुसरा खुनु गभर्नमेन्ट इन्स्टिटिउसनफ्रा डाइरेक्ट फैनानै इन्टारभेनसन खालामनो हाया खामानि मावनो हाया नोंथांमोनहा नाय बेवहाय दानि आसाम गभर्नमेन्टआ सिदा सिदियै बिटिसिनि मोनब्रै जिल्लायावबो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव साफा साफा गार्जेन मिनिस्टार होना दोनजोबदों गार्जेन मिनिस्टारा जाबाय आसाम गभर्नमेन्टनि मन्थ्रि आसाम गभर्नमेन्टआ जोंनि बिटिसि ओनसोलनि 6 सिडुल ओनसोलनि जिल्ला मोनफ्रोमावबो गार्जेन मिनिस्टार होननानै दोननायनि गेजेरजों गासैबो जोंनि डिपार्टमेन्ट गासैबो जोंनि पावार एन्ड फांसन जोंनि मा मावदों मा मावाखै बेखौ थरलि बिथांमोनहा मनिटरिं खालामबाय थादों थरलि बिथांमोनहा माने सुपारभाइज खालामबाय थानानै गावसोरनि गोसो बायदि स्किमफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायखौ बिथांमोनखौ खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों बे डाइरेक्टलि इन्टारभेनसन डाइरेक्टलि हस्तक्षेप खालामनाय जादों आरो बेवहाय पेरालेल गभर्नमेन्ट सालायनाय बायदि बे जिनिसखौ जों नुनो मोनदों बिटिसिजों लोगोसे एखेलगेनो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बिटिसि ओनसोलाव बिटिसि ओनसोलाव पेरालेल गभर्नमेन्ट सालायनाय पेरालेल भाबै बिटिसि ओनसोलाव सालायबाय थानायखौ जों नुनो मोनदों बे पावारखौ डिभिजन खालामनायखौ जों नुदों 6 सिडुल अथरिटिया जेराव दं बेवहाय 6 सिडुलानो अल इन अल बेवहाय गुबुन माने सोरबा मिनिस्टारा फैनानै बेयाव जों मावनाय जोंनि गासैबो पलिसि प्रग्राम स्किमफोरखौ बिथांमोनहा सुपारभाइज खालामनायनि बाथ्रा गैया जों जुदि इनभाइट खालामा जों जुदि लुबैया जुदि जों लुबैयोबा आलादा जिनिस दा बेफोर गासैबो जिनिसा ए काइन्ड अफ माने मा होनो बेखौ एनक्रचमेन्ट अफ पावार डाइरेक्टलि फ्रम दि स्टेट गभर्नमेन्ट बे जिनिसखौ थांनाय बाराव जों नुनो मोनदों आरो बेनो जोंनि थाखाय मोनसे पावार एन्ड फांसनाव बिटिसिनि होखानाय पावार एन्ड फांसनाव बेखौ डिग्रेडेसन खालामनाय बे पावार एन्ड फांसनखौ खमायना होनाय बायदि जों नुनो मोनदों बेनिफ्राय नायदो दानिया नोङो 16टा डिपार्टमेन्टनि बाथ्रा 16टा डिपार्टमेन्टखौ जोङो बिटिसिया जे बिथांमोनहा नयिंलि आननयिंलि स्टेट गभर्नमेन्टखौ डाइरेक्ट एखेबारे बेवहाय आखाइ होनानै खामानि मावनो थ्र डिसिनि थ्रयैहाय स्टेट गभर्नमेन्टआ डाइरेक्ट खामानि मावफैनो हानाय बेनि मोनसे लामाखौ बिथांमोनहा हगारना होदों खुलिना होदों बे गेटखौ खुलिना होदों बेबो मोनसे जोंनि 6 सिडुल अथरिटिखौ उइकेन खालामनाय दुर्बल खालामनायनि ओमफ्राय इन्डिपेन्डेन्टलि उइथ फुल अथरिटि खामानि मावनो हायै बायदि खालामनाय मोनसे बेबस्थामोन बे दा बेफोर गासैखौबो नायोबा जोङो दिनै नायदो जे रियेलि बे थांनाय 5 बोसोराव 6 सिडुल जोंनि गभर्नमेन्टआ जेबो मावनो हानाय अबस्था फैयाखै फेल जादों साख्रि बाख्रिनि बेलायाव स्टेट गभर्नमेन्टआ डाइरेक्टलि आसामाव बिथांमोनहा रिक्रुटमेन्ट खालामनानै एमप्लयमेन्ट होनानै जोंनि बिटिसिआव पस्टिं खालामहरबाय थादों बिटिसिनि उइदाउट हेभिं एनि माने एनअसि खुनु एनअसि गैया उइदाउट हेभिं एनि कनसाल्टेसन उइथ दि माने काउन्सिल अथरिटि दे हेभ डाइरेक्टलि एपइन्टेड देयार माने एमप्लयिज एन्ड पस्टेड देयार इन बिटिसि बे जिनिसा खुनु प्रकारे एक्सेप्टेबल जानो हाया बे 6 सिडुल ओनसोलाव 4th ग्रेड 3rd ग्रेडनि एपइन्टिं एन्ड पस्टिं अथरिटिया बिटिसि अथरिटिल' खिन्थु बेखौ दिनै एनएसएमावनो होन एनएसएमनिफ्राय डाइरेक्ट बे नार्सफोरनि एपइन्टमेन्ट मानिबा एपइन्टमेन्ट दिसफोरनिफ्राय डाइरेक्ट खालामबाय थानाया थिग जायाखै गुबुन डिपार्टमेन्टआव माने बिथांमोनहा डाइरेक्ट दिसफोरनिफ्राय क'क्राझाराव बा बिटिसिआव एपइन्टमेन्ट होबाय थादों जोंनि गथ'फ्रा बहा साख्रि मावनानै मोनजागोन जोंनि पस्टआव जोंनि खालि पस्टआव जोंनि गथ'फोरखौ जुदि जों साख्रि होनायनि स्कपआनो जुदि गोमालांजोबोब्ला बेवहाय जुदि बाहेरानिफ्रायसो हाबफैजोबोबा जोंनि मोजां गथ'फ्रा गोरों गथ'फ्रा जेरावनाखि मावनानै दिनैहाय बिसोरो गावबा गावनि खाबुखौ लानांगौमोन बेखिनिखौबो दिनैहाय जों खोमानानै लानायखौ नुदों बे मोनसे जोंनि पावार एन्ड फांसनखौ कमप्रमाइज खालामनाय जादों एपइन्टिं अथरिटि पावार एन्ड फांसन 3rd ग्रेड 4th ग्रेडनि बेलायाव जोंहा जे दङ बेखौ जों कमप्रमाइज खालामनाय जादों सारेन्डार खालामनाय जादों स्टेट गभर्नमेन्टनो बे मोनसे जाबाय ओमफ्राय दानिया नायदो नोङो हाग्रामा महिलारि खुंनायनि आमोलाव थांनाय 15 बोसोराव बिटिसिनि बाहेरानि खुनु थिकादार कन्ट्राक्टरा बिटिसिनि खुनु स्किमनि सायाव टेन्डार गावनायनि बे अधिकार गैयामोन बेवहाय मोनसे खोथा दंमोन जाय मानसिया टेन्डार गावगोन बे मानसिया बिटिसिनि थागिबि जानांगोन बिटिसिनि थागिबियाल'आनो बेयो बिटिसिनि ओंखारनाय गासैबो डिपार्टमेन्टनि खामानिफ्राव टेन्डारखौ गावनो हागोन खिन्थु थांनाय बाराव जों नुबाय मा दिनैहाय डिब्रुगड़ तिनिसुकिया धेमाजि नलबारि बरपेटा माने मा होनो सिलचरनि धुब्री बेलासिपारानि थिकादारफ्रा गासैबो डिपार्टमेन्टनि जोंनि कन्ट्राक्ट थिका जेब्ला टेन्डार जादोंमोन बेवहाय बिथांमोनहा बे टेन्डाराव पार्टिसिपेट खालामफैनानै बाहेरानि थिकादारफ्रा
गासैबो बेफोर खामानिफोरखौ लाफैजोबदों जाहोनाव जोंनि लकेल जायफोर डमेस्टिक जोंनि जायफोर माने खामानि मावनानै जाग्रा कन्ट्राक्ट थिकादारफोर बिथांमोनहा खामानि गैयै जादों आरो बिटिसिनि थाखाया बाहेरायाव डाइरेक्ट थांजोबनायाव बिटिसि ओनसोलाव बेफार बानिज्य गासैबो मार्केटआ थाखा फैसा गैयै जानायाव गासैबो जोंनि इक'नमिक एक्टिभिटिसआनो एकदम जुरुला जाजोबदों गिदिर गिदिर बेफार बानिज्य बिजनेस कमिउनिटिनि मानसिफ्रा बिथांमोनहा थांनाय 5 बोसोराव माने डेभेलप जानो हायाखै बेसाखिना जायाखै बेफार बानिज्यआ मोजां सोलियाखै बिथांमोननि इक'नमिक कन्डिशना एकदम माने ब्रेकडाउन जालांदों मानो होनोबा बिटिसिनि थाखाया बिटिसिनि आखायाव थायाखै बिटिसिनि मानसिया कन्ट्राक्ट थिकाखौ मावनो मोननाय मोनबा बे मानसिनि आखायाव थाखा थानाय मोनबा बिटिसिनि हाथाय बाजार सहर बन्दरावनो बिथांमोनहा बाजार खालामगौमोन खिन्थु दिनै नलबारि बरपेटा डिब्रुगड़ तिनिसुकिया सिलचरनि बबेबा दुब्रि बेलासिफोरानि मानसिफ्रासो बिटिसिनि पिडब्लिउडिनि खामानि बिटिसिनि इरिगेसननि खामानि हेल्थ डिपार्टमेन्टनि गासिबो ओंखारनाय टेन्डारफोरखौ बिथांमोनहा मावजोबोबा खामानि मावखांनानै जे बिल मोनगोन बे बिलखौ दिनैहाय गावबागाव हम डिस्ट्रिक्टआव थांनानै गावनि हम टाउनाव बिथांमोनहा गावनि हम सिटियाव बिथांमोनहा मार्केट खालामहैगोन आरो बिटिसिनि थाखाय बहाय इउटिलाइज जागोन बे जादों ए काइन्ड अफ इक'नमिक एक्सप्लयटेसन बेबायदि मोनसे प्रसेस जे जादोंमोन जों बेखौ बुंनो हायो बिटिसिनि थाखाखौ लांनानै बिटिसिनि थाखाया दिनै जुदि बिटिसिनि रायजोफोरनि आखायाव थायाबा बिटिसिया इक'नमिकेलि बोरैहाय डेभेलप जानो हागौ बिटिसिनि थाखा बिटिसियाव थानांगोन दा बेफोर गासैखौबो नायोब्ला नोङो माने रियेलि थांनाय 5 बोसोराव बे बिटिसिनि गासैबो माबाफ्रा डेभेलपमेन्टनि प्रसेस बेनि पावार एन्ड फांसन पजिशन स्टेटास क्रेडिबिलिटिया डेमेज जायाखै नङा जादों